खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 9 आगस्ट 2025 मायथाइ एबा 23 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि, दिनै नोंथांनि दैदेननाय रोंग'थिया सिगाङाव फैगोन। नोंथाङा खामानि मावनायाव बाखनायथाव मोनगोन आरो हानजाया नोंथांखौ फोथायगोन। गोजाम मावथांखियाव दावगानाय फैगोन। नखरारि आयदाफोराव नोंथांनि सुबुरुनखौ बेसेन होनाय जागोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव थुलुंगाया देरहागोन। बे साना फरायसाफोरनि थाखाय दावगालु। सावस्रियाव जौगानाया रोखा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। वृषभ राशि, दिनै सासे गोजाम लोगोजों सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। फालांगियारि थिरांथाफोरखौ गोख्रै खालाम, मुलाम्फा जागोन। सोलोजों रां थिसन। नखरारि सोमोन्दोआव गोदैया फैगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय जुनिया हेफाजाब मोनगोन। सावस्रिखौ लानानै एसे सांग्रां जा। गोसोआरि गोजोनआ देरहागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मिथुन राशि, गोदान खामानि जागायजेननो थाखाय दिनैनि साना मोजां सान। नोंथांनि बाथ्राया सुबुंफोरनि सायाव गोहोम खोख्लैगोन। साख्रि सोलायनायनि खाबु थानो हागौ। आयनि गोदान फुंखाफोरा गेवनो हागौ। नोंथाङा लोगोफोरजों गुन गोनां सम हगारगोन। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव थाजिम थागोन। गावनि आदारनि सायाव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि, दिनै नोंथाङा नखरनि बिबानफोरखौ मावफुंनो खाबु मोनगोन। न'नि सुबिदाफोरा बांनो हागौ। नोंथाङा सासे बाहागिनिफ्राय अनथोब एबा मोजां खौरां मोननो हागौ। फालांगियाव मुलाम्फानि नेरसोनफोर दं। हाबा जानाय जिउआव गोरोबलायनाय फैगोन। सावस्रिया एसे लोरबां जानो हागौ, बेनिखायनो जिराय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुफानि गाब। सिंह राशि, नोंथाङा गावखौ फोथायनायजों बुंफबनाय थागोन आरो नोंथांनि हाबाफोरखौ जाफुंसारै फोजोबगोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव बैसोगोराफोरनिफ्राय बाखनायनाय मोनगोन। जायखिजाया थाबथानाय रांखौ हरफिननो हागौ। नखराव गोजोननाय फैगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। नोंथांनि समाजारि थाथाया सनमान आरो सन्मानाव बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कन्या राशि, दिनैनि साना बिथांखिफोरखौ जाफुंसारहोनो थाखाय मोनसे मोजां सान। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव हास्थायनाय जाफुंसारनायखौ मोननो हागोन। नोंथांनि बसआ नोंथांनि खामानिजों गोजोनगोन। नखरारि थिरांथाफोराव नोंथांनि बिफावआ गोनांथार जागोन। फरायसाफोरा बादायलु आनजादफोराव जाफुंसार मोननो हागौ। गारिफोरखौ सांग्राङै सालाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रांनि निला गाब। तुला राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि बुद्धि आरो संज्लायनायनि रोंग'थिजों बयखौबो गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव गोदै थागोन। नोंथांनि सानथांखिफोरा मावख'आव गनायथि मोननो हागौ। नोंनो गोदान बिबान होनाय जानो हागौ। रां थिसननायनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। नोंथाङा मोनसे नखरारि हाबाफारियाव बाहागो लानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। वृषभ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय जेंना गोनां जानो हागौ, नाथाय नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। राङारि आयदाफोराव सांग्रां जा। नखरनि सासे सोद्रोमाजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ, बेनिखायनो नोंथांनि गोजोनखौ लाखि। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव रोखाथि लाखि। सावस्रिनि बागै सांग्रां था।
गुबैयै उदैजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों मेरुन गाब। धनु राशि, रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर दं। फालांगियारिफोरा गोदान बायगिरिफोर मोननो हागौ। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव आंगोथिया बांगोन। दिनैनि साना जायखिजाया गोदान खामानि जागायजेननायनि थाखाय आरजाथाव। समाजारि थासारिया जौगागोन। फरायसाफोरा गावसोरनि खस्थ'नि बान्थाखौ मोनगोन। उदैजों सोमोन्दो गोनां बेरामफोरा जाथावना। मोनसे समानथि आदार लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि, दिनै खाफालनि हाथरखिया जोंनानै जोंगोन। मोनसे थाथ'नाय खामानिया आबुं जानो हागौ। गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा नोंथांजों गोजोनगोन। न'आव मोनसे धोरोमारि हाबाफारि जानो हागौ। सासे गोजाम लोगोजों लोगो हमनाया मुलाम्फा गोनां जागोन। बेयो रां थिसननायनि थाखाय मोनसे मोजां सम। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि सानबोलावरिया नोंथांनो गोदान दिथा होनो हागौ। लिरगिरिफोर, महरगिरिफोर आरो डिजाइनजों लोब्बा थानाय सुबुंफोरा गोबां मुलाम्फा जागोन। जिउ राहा दावगानाया जाथावना। नोंथाङा गोजाम लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नखरारि सोमोन्दोफोरा मोनसे थाजिम नुगोन। उदै एबा बिगुरजों सोमोन्दो थानाय जेंनाफोर थानो हागौ। सासे डाक्टरनि सुबुरुन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मीन राशि, दिनैनि साना सरासनस्रा साननिख्रुइ साबसिन जागोन। खरसाया बांनो हागौ, नाथाय आयआ आद्रा थानायखौबो लाखिगोन। साख्रियाव दिदोमथि थागोन। नोंथाङा नखरनि गेदेरफोरनिफ्राय बोर मोनगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। मोजां मोनलायनाय जिउआव गोदैया थाबाय थागोन। फिसा गथ'फोरनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।